हेलो फ्रेंड्स बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा फाइनाली मोनसे गुड निउज बेनो जाबाय ग्रेड 4 साख्रिनि सायाव बेनो जाबाय नोंथांनि रिजाल्ट दा बे रिजाल्टआ एबा नोंथांमोननि एन्सार किसा बोरै मोनगोन मानोना गोदान अफिशियेल नटिस फैबाय जायफ्रा दाख्लैबावै ग्रेड नोंथांमोननि 4आव एग्जाम होदोंमोन जेरै अक्ट'बराव स' बे अक्ट'बर 27आव नोंथांमोना आनजाद होदोंमोन ग्रेड 4आव दा बिनिनो अफिशियेल एन्सार किस एबा नोंथांमोना गाव गावनि रिजाल्टखौ नायग्रोनो हासिगोन दा बोरै नायगोन आरो बे रिजाल्टआ माबादि रिजाल्टखौ होनदों बिनि सायाव गुवारै डिसकास खालामगोन बेखायनो भिडिअ नायजोब अब्लासो बुजिगोन नोंथांमोना दा जों अफिशियेल साइडआव फैयोबा बेबायदि मोनगोन एन्ड बेनिफ्राय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन बेनो जाबाय क्लास 4 स' बे क्लास 4 माने ग्रेड 4 हिसाबै जों बेयाव क्लिक खालामनांगोन आरो दा जों बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो गोदान अफिशियेल नटिसखौ जोङो नायग्रोनोसै जाहाथे बयबो नोंथांमोना क्लियार जायो दा बेयाव जों भिउ खालामबाय आरो जोङो भिउ खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि अपेन जागोन अके देन फैबाय नै देन फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनदों जे नोंथांमोननि 27 अक्ट'बराव ग्रेड 4 हिसाबै जादोंमोन जेराव आइटिआइ गोनां क्लास 10 पासनि ग्रेड 4 आरो सिम्पल 10 पासनि ग्रेड 4 आरो लोगोसे क्लास 8 पासनि ग्रेड 4 दा एन्सार किस नोंथांमोना गाव गावनि OMR सिटखौहाय सफ्ट कपिखौ नायनो हासिगोन लास्ट डेट 30 नभेम्बरसिम नायनो हागोन नोंथांमोना दिनैनिफ्राय 11:30 AM जानाय लोगो लोगो 30 नभेम्बरसिम नोंथांमोननि लिरनायखौ नायनो हागोन आरो बेसेबां नाम्बार मोनदों नाथाय ओरैनो मोना बेनो जाबाय 50 रां पेमेन्ट खालामनांगोन माने 50 रुपिस पे खालामबासो गाव गावनि OMR सिटखौहाय एन्सार किखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो अके दा बेखायनो जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो जायफ्रा पेमेन्ट दानो गोसो गैया बेखौ दानाय जेबो नङा अके जुदि नायथारनो गोसो दङबा नोंथांमोना जे बे आनजादाव बेसेबां मोनदों बेखौ नायथारनो गोसो दङबा नोंथांमोना पे खालामनो हागोन आरो बेखायनो आइडिजों पासवर्ड होनानै नोंथांमोना लगइन खालामनानैसो नायनांगोन अके थ' बेखौ जों मिन्थिबाय एग्जामा टटेल नाम्बार एग्जामा गासै 135 बिनि गेजेराव हमना ला 80 मोनदों 70 मोनदों एबा 90 मोनदोंबा नोंथांमोना भाइभा टेस्टनि थाखाय रेडि जानाया जोबोर मोजां आरो लोगोसे एसटिआव एसे गाहायबो थांनाय चान्सआ दं मानो होनोबा जुदि 60 थांबाबो नोंथांमोना चान्सआ दं बायदि मोनदों मानो होनोबा जेराव नेगेटिभ मार्किं थायोना बेयाव बारा काटअफबो थांनायखौ नुवा आरो दा जियानो जा बे नेक्स्ट लेभेलाव थागोन अब्लाबो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाखाबाय दानिया बोरै नायगोन होनोबा क्लिक हियार मोनसे अपसन मोनदोंना बेयावनो जों क्लिक खालामनांगोन अके दा जों बे क्लिक हियाराव जों क्लिक खालामबानो एन्सार कि नोंथांमोननि OMR सिटआ बेखौ नायनो हागोन आरो दा जों खालामबाय नै नाथाय मोनसे बाथ्रा पर्टेल आं खोन्थानाय बायदि 11:30 AM आवसो नोंथांमोना एक्टिभ मोनगोन आरो एक्टिभ जानाय लोगो लोगो लगइन खालामनानै गाव गावनि एन्सार किसखौ नोंथांमोना क्लास 8 पास लेभेलनि जब बेनिफ्राय 10 पास लेभेलनि जब ग्रेड 4 आव नोंथांमोना नायदो बेनिफ्राय भाइभा टेस्टनि थाखाय रेडि जादो आरो बे भाइभा टेस्टआ किजानि डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ दा जियानो जा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैबाय थागोन बड'जब इनफो इउटुब चेनेलाव